आंना उमा नार्जारी गामिया हाथिगड़ दिनै बिटिआर सरकारनिफ्राय नोंथांमोनहा आलारि सोरां बिथांखिनि 2 लाख रांनि चेक मोनदों बेखौ माबायदि मोनदों? गोजोननाय मोनबाय जेन'बा जोंनि मण्डलियाथ' दा माने नुनायाव जेबोआनो गैयामोन ओमफ्राय दा जेन' नोंसिनि जेन'बा प्रमद बर' सारनि दैदेननायजों जेन' नैबे 2 लाख जेनेबा चेकखौ मोननानै जोङो मण्डलिखौ जेन' एसे मोजाङै लुखांलांनो हायो औ बेखौनो नोंसिनिसिम आरो बिटिआर सरकारनिसिम धन्यबाद होनाय थाबाय आरो सिगां समाव नोंथांमोनहा सरकारनिफ्राय जेबो अनसुंथाइ मोनाखैमोन नामा? जोंथ' मोनफेराखैनो औ बुंनो थाङोबा बेनो फार्स्ट आरो बैसो बसुमतारी गामिया बिलेज रवीन्द्रपुर दिनै बिटिआर सरकारनिफ्राय प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारनिफ्राय नोंथांमोनहा आलारि सोरां बिथांखिनिफ्राय 2 लाख रांनि चेक मोनदों गोसोआव माबायदि मोनदों? गोसोआव बिराद मोजां मोनबाय जोंहा माने जेबो एसे उसुबिदा मोनामोनलाय नांगौफ्राबो एसे दंखायोमोन नालाय जोंहा फायखाना बायदिसिना दा बिटिआर सरकारसिम मा खावलायहरबावगोन? जोंनि खावलायनाया बेनो जेब्लानाखि जोङो नांगौ जायोब्ला जोंनिहाय एसे उसुबिदा बायदिबा जोङो खावलायहरोसै नांगौफोरखौहाय थाब मोननाय बायदि दिनै गोसोआव माबायदि मोनदों? गोसोआथ' जों बिराद मोजां मोनदों बयबो जोंनि गोसोआवहाय नोंथांमोना सिगां समाव बेफोरबायदि अनसुंथाइफोरखौ मोनफेरदों ना मोनफेराखैमोन? मोनाखैमोन जोङो एबारनो फार्स्ट औ दिनै बिटिआर सरकारनिफ्राय आलारि सोरां बिथांखिनि गेजेरजों नोंथांमोनहा 2 लाखनि चेक मोननानै गोसोआव माबायदि मोनदों? जोङो दिनैनि दिनावहाय मानगोनां जोंनि बिटिसिनि सिएम श्रीजुत प्रमद बर' सारनि दैदेननायाव जोङो दिनै जोंनि बे मानदारि श्री श्री बिमा लक्ष्मी मन्दिरनि नामावहाय जोङो आलारि सोरां बिथांखिनि मुङावहाय 2 लाख रांनि चेकखौ मोननो हानानै जों जोबोर गोजोननाय मोनदों। सिगांनि समाव नोंथांमोनहा बेफोरबायदि मोनफेराखैमोन नामा? सिगांनि समावथ' जोङो मोनाखै थांनाय सिगांनि समनि जिथु सरकार बिनि सरकाराव जोङो मोनाखै बिनि थाखायनो जोंनि बे मन्दिरा बेबायदि अबस्थायाव जादों आरो আজি যে উন্নয়নৰ ঢেউ বহিছে এইটো মানুহ দেখি পাইছে আমাৰ যিখিনি মানে মন্দিৰ মছজিদ যিখিনি আছিল ইপিপুলৰ পৰা মানে মেৰামতি আৰু যিবোৰ মানে কাম কাজ আছিল এইটো কৰি দিছে আমি অশেষ ধন্যবাদ দি আছোঁ বিটিআৰ গভৰ্ণমেণ্টৰ প্ৰমদ বৰ ছাৰক যে আজি আমাৰ কামখিনি কৰি দিছে আৰু এনেকুৱা কাম আগৰ গভৰ্ণমেণ্ট কৰা নাই এতিয়া ফাৰ্ষ্ট আমি পাইছোঁ যে আমাৰ মানে যেতিয়া যেনেকুৱা মানে প্ৰতিশ্ৰুতি দিছিল তেনেকুৱা কামখন কৰি দিছে অশেষ ধন্যবাদ আমাৰ গুৰুফালা মানে হাতীগড় প্ৰাইমেৰীৰ পৰা থেংক ইউ বহুত ভাল লাগিছে আনন্দিত আমাৰ গুৰুফালা ৰাইজে বহুত আনন্দিত পাইছে আৰু গুৰুফালা এনেকুৱা ফাৰ্ষ্ট টাইম হৈ আছে এনেকুৱা মানে আমাৰ আৰ্থিক অনুদান দিয়া আমাৰ এই মন্দিৰখন বহুত ঐতিহ্য মন্দিৰ হয় এইটোৰ মানে বহুতখিনি কাম আগুৱাই যাব এই পইচা দি তো এইটোৰ কাৰণে অশেষ ধন্যবাদ আমাৰ প্ৰমদ বৰ ছাৰক মই গুৰুফালা বজাৰ কমিটিৰ প্ৰেচিডেণ্ট তো প্ৰমদ বৰ ছাৰে আমাক 2 লাখ টকা মন্দিৰৰ নামত দিছে ইয়াৰ কাৰণে প্ৰমদ ছাৰক অশেষ ধন্যবাদ থাকিল আৰু গুৰুফালাৰ ৰাইজ আমি প্ৰমদ ছাৰৰ লগত আছোঁ এইটো কৈ মোৰ বক্তব্য শেষ কৰিছোঁ।